देंखो मुसाहारिया 3 दाननिफ्रायनो गिदिर बेरामजों नाख्रेबजाना दं। चिरां जिल्ला रुनिखाता थानानि सिङाव थानाय दादगारि हाथिसार ओनसोलनि आमबारि गामिनि बिमा सम्भाबती मुसाहारिनि फिसाजो देंखो मुसाहारिया 3 दाननिफ्रायनो मिथिनो मोनै बेरामजों नाख्रेबजाना दं। दा देंखो मुसाहारिखौ गोबां रां खरसा गारना फाहामथाय होबाय थानाय समावबो हामनायखौ मोननो हायाखै। नखरनि राङारि थासारिया जोबोर लोरबां हालोदाव दंनायखाय बेरामिखौ नायनो थाखाय आथिखालि इउपिपिएल सोरखार प्रमद बर'नियाव आरो रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ मोनगोन नामा होननानै आखाइ फोलावदों बेमारि देंखो मुसाहारिनि आंगो बिमा सम्भाबती मुसाहारि आरो गामिनि गागिफोरा। बिथांमोना दुखुथिया नखरनि बेरामि देंखो मुसाहारिखौ खौरां लानायजों लोगोसे मदद हरनो थाखाय गाहायाव जानबुं अनजिमा आरो एकाउन्ट नम्बरखौ होनाय जाबाय। एकाउन्ट नं 331320394555 IFSC SBIN0007421 एकाउन्ट हल्डार बिलिपां मुशाहारी कन्टेक्ट 8134052336। आंनि नखराव दिनैसिम आराय मास जाबाय। आंना फिसाजो देंखोआ लोमजानानै दङ। दा सिलिगुरियाव लांनानै दंहैयो। दा सिगाङावबो जोङो एसे एनै बेसेबांबा थाखा खारबाय। दा हनै एसे मोजाङाव फैबाय। दा जोङो बे फिसाखौ रिलिज खालामनो हायाखै। दा बेनि थाखायनो जों एसे एनै आइ आफा आरो रायजो राजा आरो सार प्रमदमोनखौ एसे अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायनाय जादों। आरो सारा दा खाथिसाराव फैबा हेडमेननि न'आव जों आर'ज बिलाइ होदोंमोन। दिनैसिम सारा जोंनो बे आर'ज बिलाइ हरनायखौ दिनैसिम जोंनो खबर होआखै आरो जोंनो जेबो हराखै। दा बेनि थाखायनो आं सारखौ थाबैनो आंनि फिसाजोखौ लाबोनो थाखाय एसे अनसुंथाइखौ थाबैनो हरोबा आं सारनिसिमाव आखाइ खबजबै आर'ज खालामनाय जायो। जाहाथे बे फिसाखौ आं बख'नानै लाबोनो हानायनि थाखाय। आरो बिहा फिसा गोरलैबो दङ। आरो दिनै बिनि फिसायाबो सिन्थाजों माजोंनो दिनै लोमजानानै हस्पिटालावसो भर्ति जालायलायनाय जाबावबाय। दा बेनि थाखायनो सारा अननानै थाबैनो बे अनसुंथाइखौ जाखिनि हायो सार हरदो आंनि फिसाजोखौ रिलिज खालामनो हानायनि थाखाय। सरकारनि अनगायै रायजो राजानाव माबा मोनसे आरो सरकारनि अनगायैबो दिनै रायजो राजायाबो जा हायो थाइसे थाइनै आंनि फिसाजोनि थाखाय अनसुंथाइ हरदो अननानै रायजो राजाफोर। बे नखराव जे फिसाजो देंखो बे लोमजानाया आराय मास जानाया बे सैथो खोथा नंगौ। आरो आसरित आंबो मोनदों। ओरै माने हथात बिदि जाखो सानदों। नखराबो इसिबांसिम गैखाया होमबाबो बेमारा गिदिर जाना होबाय। दा थाखा फैसा गैया। हामगौबा बहुद रायजो राजानावबो खावलायबाय एसे एनै होबाय। दा बेमारा एसे मोजांनिफ्राय मोजां जाबोगासिनो दङ। दा रिलिज खालामनायनि थाखाय फैसाया माखासे बिल पेन्डिं जानानै दङ। दा बेखौ होनो थाखाय राहा गैया जाहैदों। दा ओंखायनो बे नखरनिफ्राय बे बेमारिनि बिमाया दाख्लै बे सार प्रमदखौबो दादगारियाव फैनाय समाव मोनसे आर'ज बिलाइ होदोंमोन। बे आर'ज बिलाइनि माबाखौ दासिमबो खबरखौ मोनथ'नाय जायाखै। दा सारा अननानै बे नखराव बे आर'ज बिलाइनि खबरखौ एसे मदद होयोबा हामगौना आं सानदों गामिनि जानानै। दा आरो एसे खावलायबावदों रायजो राजानिफ्राय एसे एनै थाइसे थाइनै। होमबा बे थाइसे थाइनैखौ होनानै आं रायजो राजाखौबो एसे बे नखराव हेफाजाब होयोब्ला आङो जोबोद बे नखरनि थाखाय आं गोजोननाय मोनगौ आरोखि। दा आङो बेखिनिखौनो बुंनानै गामिनि जानानै आं बेखौनो बुंनाय जाबाय।